खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बयनोबो जासिहरबाय। आङो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै भिडिअ लाबोदों। बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय मोनसे बड' ख्रिस्टियान कार्टुन होननायनि इउटुब चेनेला गोबां बाथ्रा बुंदों। बे बुंनायनि सायाव आं बिराद दुखु मोनदों बा गोसोआव सिङाव बिराद दुखु मोनदों। माने बिथाङा मा होनो साना हसिया गोबां बाथ्रा बुंलांबाय। माने बाथौ धोरोमा बर'नि गुबै धोरोम नङा बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो सानदों। माने बियो सोर आरो बहानिफ्राय बुंदों बबे जायगानि जों बेखौ मिथिया। माने बड' ख्रिस्टियान कार्टुन बड' चेनेला माने जोंनि हिन्दु ख्रिस्टियान बाथौजिम गासै धोरोमनि गेजेराव मोनसे दावहा लाबोनायनिसो स्टाइलनिसो बिनि भिडिअफ्रा जादों। मानो होनना बुङोबा बैफोरबादिनि माखासे धोरोमनि बाथ्रा बुङोब्ला गावसिनि गेजेराव जेनेबा ख्रिस्टियान धोरोम बा ख्रिस्टियाननि गिर्जायाव बा बबेबा मोनसे माबाफ्राव बुंनो हायो। खिन्थु जेनेरेल मोनसे ससियेल मिडिया हिसाबै इउटुबा जाबाय बेफ्राव बुङोब्ला बयहाबो दुखु मोनो गोसोआव। साननानै ला बेबायदि फिसा फिसा बाथ्राया जाहैबाय सांग्रांथि होनाय जायो। आंहाबो बिराद लोगोफोर दङ ख्रिस्टियान लोगोफोर। आङो उन्दैनिफ्रायनो ख्रिस्टियानफोरजों थानानै देरनाय। जोंनि न' खाथियावनो गिर्जा दङ। आगानसे हरबानो गिर्जा मोनो। बाप्टिस्ट चार्च दङ। जोंनि न' खाथियावनो केथलिक गिर्जा दं। आरो उन्दैनिफ्रायनो आं ख्रिस्टियान लोगोफोरजों थानानै फरायबोनाय मानसि। खिन्थु आं दिनैसिमाव आंनि लोगोफोर गोबां मेजर ख्रिस्टियान जायगा जेरै थुक्राझार मा होनो ओरै दै बारनानै आमथिखा साइडनि आंनि गोबां लोगो दं। थुक्राझारावबो गोबां लोगो दं। दिनैसिमबो आंनि थुक्राझार एरियायाव गोबां ख्रिस्टियान लोगोफोर दङबा बिथांमोनाव थाङो जायो। बर'दिनावबो जों मोसाफायो। बिथांमोनाबो बैसागुआव आङो पुर्निमा बाजार एरियानि रुनिकाटा हालामनि मानसि। आं रुनिकाटा पुलिस स्टेसन चिरां डिस्ट्रिक्टनि। जोंनि बे एरियायाव गोबां ख्रिस्टियान सुबुंफोराबो बैसागु समाव बिथांमोना गावसोर जौ लोङाबाबो बैसागुआव रंजानाय समाव जोंजों ओंखारफायो। बैसागु फेस्टिभेल जेरै बैसागु फांसन खुंनायाव बिथांमोनाबो डनेसन हरफायो। बिथांमोनाबो गावसोरबो इनकर हिसाबै बैसागुफ्राव बाहागो लाफायो फेस्टिभेल खुंनायाव मोसानायाव प्रग्राम खालामनायाव। जोंबो थिग बिदिनो हिन्दुफ्राबो बिसिनि बर'दिन जानाय समाव बिथांमोननि बर'दिन जानाय समाव जोङो लैहोर लैहोर बिथांमोनजों बेरायफायो। जों बिराद खौसे अनलायनानै दङ। नाथाय बिथांनि नैबे मोनसे भिडिअआव जुदि नायोब्ला बे भिडिअआ ओरैबायदि जादों जे माने सैलायनाय नङा आरो बिनि भिडिअखौ नायोबा माखासे ख्रिस्टियान सुबुङा मा हिन्दु सुबुंखौ सैनाय नङा आरो बिनि बेफोरबायदि बे बड' ख्रिस्टियान कार्टुननि जुदि इउटुब चेनेलखौ नायोबा माने ख्रिस्टियान सुबुङारिया ख्रिस्टान फोलेरारि बिथांमोना बा जोंनो खाना जों बर'आनो बिदा फंबाय खाना जों बर'आनो खाना। नाथाय बै ख्रिस्टानफ्रा मा हिन्दुफोरनाव थांनाय नङा हिन्दुफोरखौ मोजां मोननाय नङा आरो गोसो सिङाव बिसिनि धोरोमा गाज्रि होननानै साननाय मोनसे भाब थागोन आरो ख्रिस्टानफोरनाव। आरो बिथांमोननि भिडिअखौ नायोब्ला माखासे हिन्दुफ्राबो ख्रिस्टानफोरखौ रागा जोंखांनाय मा फैगोन ख्रिस्टियान मानसिफोरखौ रागा जोंखांनाय मोनसे भाब फैगोन आरो बे इउटुब चेनेलखौ नायोब्ला। आं मोजांनि थाखायसो बुंदों। सोरबा ख्रिस्टियानारि बिथांमोना बिराद साननो गोरों हनो गोरों दङ। हिन्दुआवबो बुहुद साननो गोरों हनो गोरों दङ। बिथांमोना नायोब्ला बुजिगोन आरो बिनि चेनेलनि गेजेरजों मा बुंनो सानदों मा फोरमायनो सानदों। बेखायनो आं बुंदों बिथांनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जों बर'जों बर'नो मोनसे धोरोमारि दावहा लाबोनायनि मोनसे स्टाइलावसो बुंदों। ओरै मुस्लिमफोरनि कुरान मुस्लिमफोरनि गोथार बिजाबा जाहैबाय कुरान। हिन्दुफोरनि गोथार बिजाबा जाहैबाय गीता। ख्रिस्टियानफोरनि गोथार बिजाबा जाहैबाय बाइबेल। बाइबेलनि रावा आलदा गीतानि रावा आलदा कुराननि रावा आलदा। नाथाय बैनि मेन मिनिं आरो गियाना गासिबो एखे। बिथांमोना धर्मनि बाथ्राफ्रा गासिबो एखे। बिथांमोननि बाइबेलावबो थागोन कुरानावबो थागोन गितायावबो थागोन आरो माखासे बाथौ सिबियारि बिथांमोननि जानागुरु बा गुरुफोरनि रावाबो थागोन। पाप खामानि मावनो हामा सिखाव खावनो हामा मानसि बुथारनो हामा दानथारनो हामा एखेजोब। बेखायनो मा मोनफ्रोमबो जाथिनि मोनफ्रोमबो धोरोमानो जिखि धोरोमानो जाया धोरोमा एखेयानो। नाथाय जोंनि मावनाय हाबायाल' आलादा आलादा। बिथाङा बे बाथ्राखौ मोनथिगोन ना मोनथिया? जानो हागौ बिथाङा मोनसेल' धोरोमनि थाखाय मोनसेल' धोरोम बिजाबखौ फरायनानै फल' खालामग्रा मानसि जायनि थाखाय बिथाङा मोनसेल' रावजों बुंबाय थायो। बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जोङो सुबुं माहारिया माने बुहुमनि बर'फ्रा आदम आरो हवानिफ्राय फैनाय होननानै बुंदों। जोंबो मानियो ख्रिस्टाननि बायदिब्ला आदम आरो हवानिफ्राय फैनाय। जों बर'फोरनिया आलादा। जों बर'फ्रा बाथौ खुलुमोब्ला माने बाथौआव रायसङोब्ला खावलाय हमनानै आहाम होनना बुङो। मानि थाखाय आहाम? इसोरजों गिबि सोरजि जानायनि मुङानो आहाम होननानै जोङो बर'फ्रा सानो। बेखायनो
मा होनो आफा इसोर अबंलावरिखौ खुलुमनायनि सिगां बाथौ धोरोमनि सुबुङारि फोलेरफ्रा जाय अजा एबा जानागुरु बिथाङा अजा रायनायनि सिगां इसोरजों रायदाव जेननायनि सिगां माने फार्स्ट इसोरा जोंखौ बर' सुबुं माहारिखौ सोरजिनायनि मुङानो जाहैबाय आहाम बोराइ आरो इहौ बुरि होननानै जोंनि बर' हारिनि मा होनो बाथौ धोरोमारि बिथांमोना सिबियो। बेखायनो जोङो अजा रायनायनि सिगां बा बाथौआव इसोरखौ खुलुमनायनि सिगां जानागुरुआ बा अजाया खावलाय हमनानै आहाम दे होननानै बाथ्रा बुङो। मोननैजों गोरोबहोदो। एकर्डिं टु ख्रिस्टियानिज्म बिसोरो बुंबाय मा आदम आरो हबा। जोंनि बाथौ धोरोमनि माखासे धोरोम गुरुफोरा बुंबाय आहाम बोराइ आरो इहौ बुरि। माने गिबि राव रायलायनाय हिसाबै आहाम होननानै बुंजेननायखाय इहौ होननानै मिनिजेननायखाय बिसिनि मुंखौ आहाम आरो इहौ दोनदों होननानै जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंफोरा बुङो। दानिया फैदो जों मिथिना लानोसै। बिथाङा बुंदों हा दै बार अर अख्रां। बे हा दै बार अर अख्राङा इसोरजों सोरजिजानायखौनो बिसोरो खुलुमो। बिसोरो आन्दायदों, बाथौ धोरोमनि सुबुंफोरा आन्दायदों होननानै। नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै मा लाब? नोंथाङा जुदि थौले गोसोनि गियान गैयालासेनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला, नोंथाङा मोनसेल' धोरोम बिजाबखौ फरायनानै गुबुननि धोरोमखौ मुगैयोब्ला बे बिराद गिदिर पाप। जोंनि बाथौ धोरोमाव गुबुननि बाथ्राखौ लानानै मालाबाबो बाथौ मन्दिराव सावराया, गुबुननि बाथ्राखौ लानानै माब्लाबाबो बुङा। जोङो बुङो जोंनि बाथौ धोरोमाव गुबुननि धोरोमखौबो रेसपेक्ट खालाम। मानो होनना बुङोबा गुबुननि धोरोमावबो मोजां मोजां राव बुंनाय दङ। नोङो गिर्जायावबो हाबहैनो हागोन, नोङो मस्जिदावबो हाबहैनो हागोन। बे बाथ्राखौसो जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा बुङो। माने मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोननै बुस्थुआ फैखायो, मोजां आरो गाज्रि। मोजां मावोबा मोजांनि फिथाइ मोनो, गाज्रि मावोबा गाज्रिनि फिथाइ मोनो। आरो बिदिनो मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो धर्म एन्ड कर्म दङ। धर्म होनना बुंबा मानसिया सोरबा मोजां खामानि मावोबा मा होनना बुङो? होद मानसिया बिराद मोजांलै, धोरोम गोनांलै बे मानसिया होनना बुङो। धोरोम गोनां बे मानसिया माने मा? धोरोमनि रावखौ मोनथियो, बे धोरोमनि रावजों गोरोबफायो। नाथाय धर्म आरो कर्म माने एक्सन, कर्मा माने एक्सन माने मावनाय। धोरोमा जाहैबाय गियाननि बाथ्राफोर। माने धोरोम गोनां बे मानसिया माने गियाननि बाथ्राफोरखौ मानिनो गोरों बे मानसिया, बेखायनो धोरोम गोनां होनना बुङो। धोरोम आरो खोरोम माने कर्मा होनना बुङो संस्कृतआव, इंलिसाव बुङो एक्सन, बर'आव बुङो मावनाय। जोंनि आखाइनि मावनाय हाबाफ्राल' आलदा। सोरबाया इसोरनि मुङाल'सो आलदा, नाथाय इसोरा बे सासेयानो, आलदा आलदाल'सो मुं होदों। इसोरनि मुंखौबो मानसियासो इसोर होनदों, मानसियासो भगबान होनदों, मानसियासो गड होननानै बुंदों। बाइबेलखौबो सोरबा इसोरा जलदब गारहराखै, गिताखौबो इसोरा जलदब गारहरना हराखै, आरो कुरानखौबो इसोरा जलदब गारहराखै। गावनि मुंखौबो आंखौ उमुक होननानै गाबज्रि होननानै बुङाखै। बेखौ गासिबो मानसियासो लिरदों। बिथाङा मोजां बुजिनानै नाय। बाइबेलखौबो मानसियानो लिरदों, गिताखौबो मानसियानो लिरदों, कुरानखौबो मानसियानो लिरदों। गासैबो बै धोरोम बिजाबफोरखौ मानसियानो लिरनानै बुंनाय। दानिया फैदो जों मोनबाखौ खुलुमो। माने हा दै बार अर अख्रां माने फार्स्ट पन्चभुत ना मा होनो बेखौ जों खुलुमो आरो पन्चभुता। मोनबा हा दै बार अर अख्रां। बे बुहुमाव एकर्डिं टु साइन्स, साइन्सनि बायदिब्लाबो 5 एलिमेन्ट्स होनना बुङो, मोनबा एलिमेन्ट्स। बे मोनबा एलिमेन्ट्सआ अरायबो गोथां। बुहुमाव जों जेरैखि जाया मेगन फिदिङा मानो मोनफ्रोमबो बुस्थुआ थैजोबो, नाथाय बे हा दै बार अर अख्राङा अराय गोजोर आरो थैनो रोङा, अमर। जिसु ख्रिस्ट'जों सोरजि जानायखौसो खुलुमदोंनो। न, बे मालाबाबो नङा, नेभार। जोङो जे बाथौ बोराइ बा बोराइ बाथौ होननानै बुङो। बा माने मा? मोनबा। हा दै बार अर अख्रां मोनबा। बे हा दै बार अर अख्राङा मोनबा जाबाय। थौ माने गोथौ, जेब्लाबो गोथौ। जों मोनथिस' हायै समनिफ्रायनो माने बियो ओरैबायदि दिप आरो बुंनो हाया, गोथौ मिनिंफुल बे हा दै बार अर अख्राङा। बा थौ माने बोराइ बाथौ। बोराइ माने मा? बे मोनबाखौ सोरजिग्रा सासे बोराइ दं। बे हा दै बार अर अख्रांखौ सोरजिग्रा सासे बोराइ, मिथिस' हायै समनिफ्रायनो बे मोनबाखौ सोरजिग्रा सासे बोराइ दं। नुवाथारि अबंलावरि आफा बाथौ बोराइ होननानै बुङो जोङो। अबंलावरि माने जों मोनथिस' हायै, एकदम बे मोनबा हा दै बार अर अख्रांखौ सोरजिग्रा सासे बोराइ दं, जायखौ जों बोराइ बाथौ एबा बाथौ बोराइ होननानै जों बुङो बा खुलुमो अबंलावरिखौ। जोङो सोरखौबा सोरबा जों शिबखौबो खुलुमा, सोरबा जों महादेबखौबो खुलुमा। माने बुहुमाव जाय जोनोम जाफैदों, सोरबा जिसु ख्रिस्ट'खौबो बुहुमाव जोनोम जाफैनायखौ जों खुलुमा, सोरबा मा होनो रामखौबो जों बुहुमाव जोनोम जाफैनायखौ खुलुमा,
सोरबा हजरत मुहम्मदखौबो जों बुहुमाव जोनोम जानायाव खुलुमा। जों डाइरेक्ट थोंजोङै सासेल' इसोर जायखौ जों मेगनजों नुनो मोना, जाय इसोरानाखि बुहुमाव मानसिफोरा पापि जानायखाय इसोरा बे बुहुमाव गावनो ओंखारबोदों राम हिसाबै, गावनो ओंखारबोदों जिसु ख्रिस्ट' हिसाबै, गावनो ओंखारबोदों कृष्ण हिसाबै, हनुमान हिसाबै, बै गोजौनि इसोरा गावनो महर लानानै ओंखारबोदों। बैसोर महर लानानै ओंखारबोनाय इसोरखौ जों खुलुमा। डाइरेक्ट जोङो जाय गोहोगोरा, बुहुमनि देरसिन गोहोगोरा, जायखौ जों नुनो मोना, दिनैसिम रावजोंबो नुजाफेराखै आरो रावजोंबो रायलायाखै, बे इसोरखौ जों डाइरेक्टलि सुंग्रिनानै हे मोनबाखौ सोरजिग्रा बोराय आफा बाथौ बोराय होननानै जों टारगेट लानानै सासेखौनो खुलुमदों। नङा जे जों सोरबा बुहुमाव जोनोम जानायखौ खुलुमदों। बे बाथौआ मोनसे बुहुम। जोङो जे न'नि सा सानजा खनायाव जोङो बाथौखौ गायसनो बा दोननानै जों खुलुमो। बे जाहैबाय बाथौआ मोनसे बुहुम बायदि। मानो होनना बुङोबा हानि, दैनि, बारनि, अरनि, अख्रांनि जों बान्दोबा दङ। बै मोनफ्रोमबो बान्दोआव जरा जरा औवा खामि होयो। माने मोनफ्रोमबो हायावबो, दैयावबो, बारावबो, अरावबो बे मोनबा जाथोआव हौवा आरो हिनजावजोंसो बे संसारा सोलियो। सान आरो खोमसि, सैथो आरो असैथो, आरो स्रां आरो खोमसि, सैथो आरो असैथो, हिनजाव आरो हौवा, बे मोननै बुस्थुखौ लानानै बे मुलुग संसारा जेब्लाबो थांनानै दङ। बे हा, दै, बार, अर, अख्रां बे मोनबायावबो जो आरो जोला आरो खोमसि आरो सोरां, सैथो आरो असैथो बे मोननैजों गोसारनानै दङखाय, बे बुहुमा बुंफबनानै दङखाय जरा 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 जोङो दुमनानै बे बान्दोबाखौ दिन्थिनानै जोङो बाथौखौ दुमो। आरो बिनि गेजेराव आलारि बाथि सावनायानो जाहैबाय, जेरै नैबे जोंनि मोगथां महर बे गिदिर बुहुमखौ जोंथ' खारदिंनानै दुमनो हाया नालाय, आरो बे गिदिर बुहुमखौ सोरां होगासिनो दङ साननि पावारा। जेरै स्रां खालामदों, बुहुमखौ सोरां खालामदों, जोंनो दुंनाय होदों, बिदुं होदों आफा अबंलावरिनि बोसोन बायदियै। थिग बिदिनो बाथौआव बाथौआव आलारि बाथि सावनायनि मेन मिनिङाबो बेनो। बाथौआव आलारि बाथि सावनायनि मेन मिनिङा जाहैबाय, माने बाथौआ मोनसे फिसा बुहुम जाबाय। हा, दै, बार, अर, अख्रां थाबाय नालाय, बे मोनबाजोंनो मोनसे बुहुम जाया होमबा? 5 एलिमेन्ट्सजोंनो बे बुहुमाबो क्रिएट जादों बा दाजादों होननानै साइन्सआबो बुङो। बेखायनो बे बाथौआ मोनसे फिसा बुहुम जानायखाय बेखौ नैबे इसोरा, नैबे अर बायदिनो इसोरा जोंखौ नैबे बुहुमखौ सोरां खालामना दं होननानै साखि हिसाबै अरखौ सावो। नाथाय जोङो बाथौआव अर सावनानै जों अरखौ खुलुमदों बे नङा। नैबे अर बायदिनो सोरां खालामनानै दङ इसोरा, जेरावबो नांसारनानै दङ होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। दा बिथाङा साननानै नायदो, जों थार इसोरा जों सोरखौ खुलुमदों? जों सोरखौबाथ' जों खुलुमाखै। दा बिथाङा साननानै नाय। बेखायनो आङो बिदि बुंनो गोसो गैयामोन, सोरनिबा धोरोमखौ गाहायाव दोननानै बाथ्रा बुंनो गोसो गैयामोन। नाथाय बिथांनि बैफोरबायदि रावानो बुंनांगौ जानानै फैयो। बांसिन लोगोआनो आंहा ख्रिस्टियान। बिथांमोना जुदि नुयोब्ला दुखु मोननो नाङा। नाथाय बिथांनि बैफोरबायदि रावा बिराद बिसाक्त जादों। माने हिन्दुआ हिन्दुनि मत लानानै ख्रिस्टियानखौ सैयि जानायनि मोनसे स्टाइल भिडिअ'सो जादों बियो। माने जाय हिन्दुफोर बा बाथौ सिबियारि बिथांमोना माने ख्रिस्टियानफोरखौ सैनो गोसो जानाय नङा, अननो गोसो जानाय नङा, लोगो जानो गोसो जानाय नङा। बिथांनि भिडिअ'खौ नायोबा माखासे हिन्दु आरो बाथौ सिबियारि बिथांमोना ख्रिस्टियानफोरखौ नायनो हायि जागोन बे भिडिअ'खौ नायोबा। आरो माखासे ख्रिस्टियान सुबुङाबो हिन्दु मानसिफोरखौ नायनो हायि जालांगोन आरो बे भिडिअ'खौ जुदि नायोब्ला। बिनि थाखायनो बै ख्रिस्टियान बड' कार्टुन भिडिअ' जाय बानायग्रा बिथांनि गोसोआ मोजां नङा होननानै, आरो थौले गियाननि मानसि आरो बिथाङा बुजिनो रोङि मानसि होननानै आं सानो आरो सोरगो रायजो दं होननानै फोथायो। जुदि जोङो नैबे मोगथां मुलुगावनो जुदि सोरगोखौ लायाब्ला, गावजों गावनो दाङाबाजि खालामहोग्रा जायोब्ला, नों गोजौनि सोरगोखौ बहा मोननो? मोनसे बाथ्रा दं, धर्म निन्दा महापाप। धर्मखौ जुदि नोंथाङा निन्दा खालामोबा, गुबुननि धर्मखौ जुदि निन्दा खालामोबा, बे महापापनो। जों साननांगौ, आं सानो, बा गोबां जोंनि हिन्दु मानसिफ्रा सानो, बा ख्रिस्टियान मानसिफ्राबो सानो गोबाङा, जाय गोरों सुबुं, जाय बुजिनो गोरों, नों जेरावखि धोरोमाव थाया मानो नों मोजां जायोब्ला इसोरखौ मोनगोन। मानो होनना बुङोबा इसोरनि मुङानो जाहैबाय गासिबो। नों जेखि मुं होनानै नों इसोरखौ खुलुमा मानो मोनो।
नाथाय जों सोरबाया गिर्जा हाबो, सोरबाया मन्दिर हाबो, सोरबाया मस्जिद हाबो। जोंनो मन्दिरखौ मानो नांगौ, गिर्जाखौ मानो नांगौ, बेखौ नोंथाङा बुजिनांगोन। गिर्जायाव जाहैबाय जोंनि आखल आखु दानो थाखाय, माखासे धोरोमनि राव मोनथिनो थाखाय, सिखाव खावनो हामा, पाप हाबा मावनो हामा, गावजों गाव अनलायनानै बोरै संसार जानांगौ, बैफोरखौ रायलायनो थाखाय जोंनो मा नांगौ, मन्दिरखौ नांगौ, गिर्जाखौ नांगौ, मस्जिदखौ नांगौ। धोरोमनि राव रायलायनायजों लोगोसे बे संसाराव थांनानै थानोब्ला मानसिजों माबायदि मिलायनांगौ, माबायदि थांनानै थानांगौ, बोरै थानांगौ, बैफोरनि थाखायसो जोंनो मन्दिर, गिर्जा, मस्जिदखौ नांगौ। नाथाय बे बुहुमाव इसोरखौ मोननो थाखाय नों न'आव थानानै आखाइ खबजबनानै इसोरनि मुं, जिखुनु नों इसोरनि मुंखौ होआ मानो, गाबज्रियोब्लाबो नों इसोरखौ मोनो। नाथाय जों मरेलिटि बा गियान सोलोंनो थाखाय, नलेज सोलोंनो थाखाय जोंनो मन्दिर, गिर्जा, मस्जिदखौ नांगौ। बुजिबायना नोंथां? जाय बड' ख्रिस्टियान कार्टुननि बे इउटुब चेनेलखौ सालायदों, बिथाङा माने थौले गोसोनि मानसि जानो हागौ। माने मोनसेल' रिलिजननि बाथ्राखौ लानानै बुंबाय थाग्रा, गुबुन धोरोमनि रिलिजननि सायाव बिथाङा मोजां मोननाय गोसो गैया जानो हागौ आरो बिथाङा। माने फरायनोबो साना बिथाङा, गुबुननि धोरोमनि बागै बुजिनोबो साना, फरायनोबो साना जानो हागौ। जाय बिथाङा गुबुननि धोरोमखौ रेसपेक्ट खालामो, बुङो, बे बिथाङा माब्लाबा बेबायदि बुंनाय नङा। बेबायदियावनो धोरोमनि दावहाया जालांनो चान्स थायो। जाय माखासे धर्मनि लिडारफोर, माखासे धोरोमनि दैदेनगिरिफोर, जेरै ख्रिस्टियान धोरोमनि दैदेनगिरि, हिन्दु धोरोमनि दैदेनगिरि, मुस्लिम धोरोमनि दैदेनगिरि, बैफोर बेबायदि दैदेनगिरिफ्रानो सोरबा सोरबाया जुदि गाज्रि जायोब्ला धोरोमनि दावहाया सोमजिहोयो। जायनि जाहोनाव हिन्दुफोरा बुङो गिर्जायाव हाबबा पाप जायो, गिर्जायाव थांनो नाङा, बिसिनि धोरोमा ओरैबायदि ओरैबायदि। जाय हिन्दु धोरोमनिफ्राय बेबायदि बाथ्रा बुङो बेनो पापि। जाय ख्रिस्टान धोरोमनिफ्राय ख्रिस्टान धोरोम फोसावगिरि बा दैदेनगिरि जाय बुंदों हिन्दुनि फुजा होनायाव थांनो हामा, ओरैबायदि नायनो हामा, ओरैबायदि खालामनो हामा, बिसिनि मन्दिराव हाबनो हामा, बैफोरदि बुंग्रायानो पापि। बिसोरनो फार्स्ट अफ अल सोरगोखौ मोननाय नङा। जाय मस्जिदाव थाग्राया हिन्दुफोरनाव थांनो नाङा, ख्रिस्टानाव थांनो नाङा, मस्जिदाव थाग्रायाव जाय बिथांमोना बेबायदि बाथ्रा बुङो, बैफोर बिथांमोनानो पापि। बिथांमोनानो फार्स्ट अफ अल सोरगो दङबा सोरगोखौ जायगा मोनहैनाय नङा। नाथाय लोगोफोर, जों ओरैबायदिसो साननांगौ, जोङो ख्रिस्टियानावबो हाबनो हागोन, जिसुआबो जोंनि थाखाय इसोर, बाथौआबो जोंनि थाखाय इसोर, बबेबा मोनसेयाबो जोंनि थाखाय इसोर। एगजाम्पल हिसाबै साननानै नाय नोंथांमोन, जोङो बबेबा मोनसे दिल्लीयाव थांनोबा सोरबाया फ्लाइटजों थाङो, सोरबाया ट्रेनजों थाङो, सोरबाया साइकेलजोंबो थाङो, जेरै बि बयसमोन, सोरबा साइकेलजोंनो सोरबा साइकेलजोंनो बुहुमखौ दावबायगासिनो दं। जेरै बै फंबाया मा नाम मोनलाय, बावबाय आं बे फंबायनि नामखौ, साइकेलजोंनो बेरायगासिनो दं। बिथाङाव बेसेबांबा केरेला टु लादाख, कन्याकुमारि टु लादाख बेफोरबायदि थांगासिनो दङ। अब्ला सोरबा साइकेलजों दिल्लीयाव थांगोन, सोरबाया ट्रेनजों थांगोन, सोरबाया फ्लाइटजों थांगोन, सोरबाया हेलिकप्टारजों थांगोन। थिग जोंनि धोरोमाव बेबायदिनो सोरबाया इसोरखौ थांनायाव एसे गेद्दा गेद्दि साइकेलजों लासै थांदों, सोरबाया फ्लाइटजों थांदों। जों मोनसे जायगायावनो सहैगोन जुदि नोङो गोथारब्ला, मोजांब्ला। जोंनि थांनायनि लामायाल', जोंनि थांनायनि स्टाइलाल' आलदा आलदा। ट्रेनजों थांग्राफ्रा ट्रेननि माखासे टिकेट, ट्रेननि एडभार्टाइज होबाय थागोन, फ्लाइटजों थांग्राफ्रा फ्लाइटनि एडभार्टाइज होबाय थागोन, फै जोङो फ्लाइटजों थांबा होननानै। आरो फै ट्रेनजों थांनोबा, बासजों थांग्राफ्रा, बास ड्राइभारफोर, सेकारफ्रा, एकदम हिन्दीमेनफ्रा फैद' मा होनो दिल्ली होननानै बुंगोन। बैफोर धर्मगुरुनि माखासे लिडारफ्रा जाहैबाय बिसोर बास ड्राइभारफोर बायदि एडभार्टाइज होग्रा मानसिफोरसो बिसोरो। माने दिल्लीयाव थांनो, माने सोरगो रायजोआव थांनो। बुजिदोंना नोंथांमोना? आं जोबथारनायाव नोंथांमोननिसिम फंसे बाथ्रा बुंनानै भिडिअखौ दोननोसै। बेनो जाहैबाय बर'नि गुबै धोरोमा बाथौ धोरोमानो। गुबुन गुबुन धोरोमाव गुबुन गुबुन रावजों बुङो ओरैबायदि फैदों होननानै। आं दहायनो बुंखाबाय, ख्रिस्टियानाव बुङो आदम आरो हबा, जोंनि बाथौ धोरोमाव बुङो आहाम बोराइ आरो इहौ बुरि। बेखायनो आहाम बोराइया जाहैबाय इसोरजों फार्स्ट सोरजिजानाय हिसाबै, आरो बियो आहाम होननानै बुंजेननाय हिसाबै जोङो बाथौआव अजा रायनायनि सिगां खावलाय हमनानै जानागुरुफ्रा अजाफ्रा आहाम होननानै नोंथांमोना बेखौ बुजिना लादो। बे आहाम आरो इहौ बुरियानो, बेनो आदम आरो हबा, बेनो आहाम बोराइ, बेनो इहौ बुरि होननानै बुजियोब्लानो खोथाया जेबो साननांगौ गैला। अब्लानो जों मिलायबाय। नाथाय जोङो गावनि बर' माहारि जानानै, बर' जानानै
जोङो गावनि धोरोमखौ फोसाबनो नाजानांगौ। आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा आं बुंनो गोसो गैयानि बाथ्राखौ नाथाय आं बुंनांगौ जाना फैबाय दिनै बिथांनि बेफोरबायदि भिडिअ लाबोनायनि थाखाय। जोङो गोजान जायगायाव थांनानै, दिल्लीयाव थांनानै, मुम्बाइआव थांनानै, अबावबा फरेनाव बेरायहैनानै जोङो बिबार बारि नुनानै बिराद समायना रमायना बिबार बागान नुयोबा बे बिबार बागानाव थाबोनो जों लुबैनो नाङा। बै जायगाखौ नायनानै, बैसिनि बिबार बागान गायनायखौ नायनानै जोंनि जायगायाव फैनानै नोंथाङा बिबार बागान गायनो नाजानांगौ। थिग बिदिनो गुबुननि धोरोमखौ फल' खालामनानै गावनि गोजाम धोरोम, थाखानाय धोरोमखौ जोङो बोखांबोनो नाजानाया जों लाइमोनफोरनि थाखाय जेब्लाबो गोख्रों जानांगौ। आं बेखायनो माखासे बाथौ हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायहरनो सानदों। जोङो जोंनि थाखानाय धोरोमखौनो जों फोसाबनो नाजानांगौ। माखासे गेना खान्थिफोरखौ, जोंनि खोमसि फोथायनाय मानाय बेफोरखौ जों लासै लासै गारलांनांगौ। दानि साइन्टिफिक जुगजों, माने साइन्सनि जुगजों जों गोरोबलांनाय जोंनि धोरोमखौबो, बाथौ हारिखौ जोङो जौगाखांहोनो नाजानांगौ। मानो होनना बुङोबा दिनैनि जुगा साइन्सनि जुग। गोदोनिया जोंना गोदोनियानो थाबाय थाथों, बेनो बे होननानै जोङो बेफोरखौ लाबाय थानो नाङा। बबेबा हिन्दु धोरोमनि गिताखौ मानिग्रा सुबुंफोराबो, बिथांमोनाबो खनसेनो बेबायदि दावगाबोआखै। ख्रिस्टियान सुबुंफोराबो गोदो बोलि होयोमोन, जायनि सानाव बिथांमोनाव अल्ड टेस्टामेन्ट, निउ टेस्टामेन्ट आरो गोदान गोदान बायदि बायदि धोरोम ख्रिस्टियाननि गेजेरावबो ओंखारलांबाय। लुथार, बेप्टिस्टनो, लुथारनो, केथलिकनो बायदि मैया बिथांमोननियावबो ओंखारलांबाय। माने फोसाबलांबाय थायो आरो बोथोर आरो मुगाजों लोगोसे गोरोबहोनो थाखाय, धोरोमखौबो गोरोबहोनो थाखाय धोरोमखौ मोनफानि उनाव मोनफा फोसाबलाङो। बिदिनो मुस्लिमफोरनि कुरान, गोथार बिजाब बा मुस्लिमनि धोरोम, मुस्लिम हारिनि धोरोम, बिथांमोनाबो बिदिनो गावसिनि धोरोमखौ फोसाबबोबाय थायो। बेखायनो जोंनि बाथौ हारिनि सुबुं बिथांमोनाबो, आइ आफामोनाबो साननानै जोंनि धोरोमखौ लाजायैखौ गारनानै गोदानखौ लाफिननानै, जेखौ लाजायो बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों आजावनानै, जेखौ नाङा बेखौ नाथ्रोदना दोननानै जोङो साइन्टिफिक जुगजों जोङो दावगालांनांगौ सम। आरो जोङो गावनिखौ जोङो नाजानांगौआ जों लाइमोन सेंग्रा सिख्ला बर' हारिनिनो गावनि धोरोमखौ जों गोजौ थाखोआव दैदेनलांनो, मुलुग दरबाराव जोंनि धोरोमखौ मिथिसार होनो साननाया जोंनि भाब जानांगौ। बिसो सासे बर'नि कर्तब्य। मानो होनना बुङोबा मोनसे धोरोमजों गासिबो कालसाराबो लोगोसे थाफायो। जायनि जाहोनाव खेराइ फोरबोनि थाखाय दिनै बागुरुम्बायाबो फैदों। बर'नि माखासे जानाय लोंनाय, बर'नि जानाय लोंनाय, थानाय जानाय, उन्दुनाय, मोसानाय मुसुरनाय गासिबो धोरोमजों रिलेटेड गोनां। मोनफ्रोमबो धोरोमा बेयो फैफाजोबो बेजों लोगोसे। बेखायनो जोंनो धोरोमखौबो नांगौ, गावनि धोरोमखौनो जों मोजाङै खालामनो नाजानांगौ।